खुंगा 120 बोसोरसालिया जथुम्मा परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो खुंगा 15 परबतजरा ब्रह्म धोरोम फोसावदिं आफाद लोगोसे खुंगा 9 परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद जथायै खुंनाय बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबथि सान। क'क्राझार जिल्ला परबतजरा मख'मानि सिङाव थानाय सुखानजरा गामिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय सानखालि 20 डिसेम्बरनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों बे बोसोरसालिया जथुम्माखौ। दिनै जोबथि एबा जोबथा साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव खोन्दो गैयै जयग होनाय आरो ब्रह्म धोरोम आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि दिदोम आफादगिरि कुमार ब्रह्मआ बिथाङा फिरफिला बिरहोनायनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होयो आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव सावगारियाव बिबार बावजेनो परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि दारेन्द्र नार्जारी बिथाङा। बेजों लोगोसे दा सानजौफु समाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल लानाय जागोन होननानै फोरमायो। बेखायनो परबतजरा हालामनि रायजो राजाफोरखौ हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायहरो परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा। जोंनि बे 120 टन जेनेखि परबतजरा डिस्ट्रिक्टनि कनफारेन्स बे कनफारेन्सआ सोलिगासिनो दं, मैयानिफ्रायनो सोलिदों। मैया जों माखासे प्रग्राम लाबाय, DWC मिटिंआ जाखांबाय, बेहाय माखासे रिजलिउसन लाबाय जोङो आरो बेनिफ्राय जोङो लाबाय, डेलिगेट सिटिं जाबाय, डेलिगेट सिटिंआबो जाखांबाय। बेनिफ्राय गोदान बडि फर्मेशनमोन, गोदान बडियाबो फर्मेशन जाबाय, टार्म मिटिंमोन नालाय। दा बे जोबनानै थांबाय मैया, ओमफ्राय दिनैहाय दा फुङाव प्रग्राम दं, फ्लेग हस्टिंनि प्रग्राम बेबो जानानै थांबाय। ओमफ्राय दा मार्टियार्सफोरनि बा रुंसारिफोरनि जेनेखि मान बावनाय बा फुल बावनाय बेबो जागासिनो दङ, सोलिगासिनो दङ। दा बेवहाय जोङो फिरफिला बिरहोखांनायनि उनाव फिरफिलानि सायाव माखासे जेनेखि बुंथिनाय बा फिरफिलाखौ जोंनो मानो नांगौ, फिरफिलाजों मा जायो, फिरफिलानि सिङाव थानानै जों मा मावनांगौ, समायखिराखौ बोरै लानांगौ, बेखौ आं दहाय माखासे बुंखांबाय। दा फिरफिलायानो जाहैबाय जोंनि आसोल। फिरफिलाया बयबो नेसनावबो थायो, बयबो अर्गेनाइजेसनावनो थायो। दा जोंनि फिरफिलायाव माखासे दङ। बे फिरफिलायाव बे फिरफिलायाव जोङो खुन्थियानि सायाव फिरफिलाखौ उरायहोयो दुरुं खानानै, आरो बे खुन्थियायानो जोंनि जाहैबाय आसोल। हानि सायाव थानानै बुहुमनि सायाव जोङो जोंनि मोनसे दिदोमथा बा खुन्थिया, जोंनि गार्जेन हिसाबै जों मानियो। गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौनो जों खुन्थिया हिसाबै मानिनानै लायो, परबतजरा डिस्ट्रिक्टनि बा जोंनि ब्रह्म धर्मनि खुन्थिया हिसाबै बा बाबा हिसाबै बा गुरु हिसाबै बा आफा हिसाबै जों मानियो। दा बेनिफ्राय गुरुदेबनि बोसोन, गुरुदेबनि जेनेखि आइडिया बा आइडिय'लजि प्रिन्सिपाल, बेखौ जोङो मानियो। मेनलि गुरुदेबखौनो जोङो जोंनि ब्रह्म धर्मनि जेनेखि आसार खान्थि बा जोंनि बर' समाजनि आसार खान्थि बा बर' समाजनि नियम निथि, बेखौनो जों गुरुदेब कालीचरण ब्रह्मनिफ्राय मोन्दों होनना जोङो फोथायो। खिन्थु जोङो मोनसे खोथाखौ स्पष्ट जानो नागिरो जे मोनसे खोथाया जाहैबाय, गुरुदेबखौ बारे बारे होनो, बयबो होनो जे शिबनारायण परमहंसदेबनिफ्राय ब्रह्म धर्मखौ लाबोदों, खिन्थु बेखौ जों नङा होनो। बे मालाबाबो जानो हाया जोंनि नोजोराव। खारन शिबनारायण परमहंसदेबा जोंनि बर' समाजाव मा आसार दं, मा खान्थि दं, मा नियम दं, बोरै सोलिदों, बेखौ बे जेबो मिथिया आरो फैयाखैबो, नायफैयाखैबो। खिन्थु ब्रह्म धर्मखौ जों मिथिनायाव 6था बिजाब होनदों शिबनारायण परमहंसदेबा, 6था बिजाब जेनेखि लिरना गालांदों बा 6था बिजाब जेखौ लिरहोलांदों, बेहाय जोङो खुनु लेखायावनो 6था बिजाबाव जोङो बे ब्रह्म धर्मखौ नुनो मोनाखै। बेयाव लिरनाय दं मात्र ब्रह्म आरो धर्म। ब्रह्मआ माखौ बुङो आरो धर्मआ माखौ बुङो, बेखौल' लिरनाय दं। खिन्थु ब्रह्म धर्मआ माखौ बुङो बिदि लिरनाय गैया। आरो ब्रह्म धर्मखौ बोरै बोरै फोसावनांगौ, बोरै बोरै फोसाबनांगौ, बिनि खुनु जेबो लिरनाय गैया। बेखायनो जोङो गुरुदेब कालीचरण ब्रह्मखौनो ब्रह्म धर्मनि फोसावगिरि होननानै मानियो। आरो बेहाय माखासेया जेनाखि जों माखासे प्रब्लेम नुबाय थादों जे स्वरुप स्थिथियाबो मोनसे ब्रह्म धर्म, स्वरुप स्थिथिया मोनसे लहित बाबानिफ्राय फैनाय, बेखौ बुंबाय थायो। खिन्थु ब्रह्म धर्म हिसाबै बियो स्वरुप स्थिथिया ब्रह्म धर्म जानो हाया। बियो मोनसे प्रसार आफाद। जेनेबा जोंनि मेगाजिनफ्राव जेरैहाय मेगाजिननि एडिटरियेल बर्ड थायो, बेबायदिनो ब्रह्म धर्मनि लिरबिदांफोरखौ फोसावनाय बा रिप्रिन्ट खालामनाय मोनसे माबासो बियो
मोनसे मा होनो बेखौ बर्ड बायदिसो बियो स्वरुप स्थिति प्रसार सांसद बा स्वरुप स्थिति प्रसारक बेसो बेखौ जों नुयो सबावनो बारे बारे बे स्वरुप स्थितिनि जेनाखि लेखाफोर बा जोंनि जेनाखि 6टा बिजाब बे 6टा बिजाबखौ सासे मानसियाबो माब्लाबा माब्लाबा फोसावदों आरो मासे अर्गेनाइजेसना माब्लाबा माब्लाबा फोसाबदों बेबायदिनो बारे बारे खिन्थु गोदो बे लेखाफोरखौ फोसावनायाव बा फोसाबनायाव बा लिरनायाव गिनांगौमोन ओंखायनो सिरि सोरबा फोसाबनायाव बा सोरबा बे लेखाफोरखौ लिरफामनायाव खिन्थु गाव गावनि नामखौबो होबावाखै गिनानै खारना मा जाहैबाय ब्रह्म धर्मखौ मालाबाबो रावबो लानो हाया बे समावथ' जोंना ब्रह्म समाजसो दंमोन बे ब्रह्म समाजा बिराद डेड एगेन्स्टमोन जिखुनु जोंनि ट्राइबेल समष्टिनि बा ट्राइबेल जाथि गस्टिनि बियो जेनेबा बौद्ध धर्मफोरखौ बिसोर बिराद नासयदोंमोन बौद्ध धर्म लानाय मानसिफोरखौ बिसोर मेगन एख्ल'दोंमोन आखाइ दानस'दोंमोन जिखुनु ट्राइबेल मानसि बा जेनेबा सुद्रफोर दङ बैश्य खत्रियथ' आलादा सुद्र आरो बैश्यनि सायाव ओरैबायदि अयथासार खालायदोंमोन बे अयथासार खालायनायाव जे जायनोखि अयथासारि खालायनायाव बे ब्राह्मणफ्रानो खालायदोंमोन बामोन गस्टिनि खालायदोंमोन बेखायनो जोङो बेनिफ्राय बोरैबा रैखा मोनगोन बर'फ्राबो जाहाथे बोरैबा रैखा मोनो खारन जोङो शिक्षा दिक्षा बर'फोरखौ बा बे जायनाखि निच जाथि सुद्र आरो बैश्यआ जोंखौथ' सुद्र बैश्य साननानै लाबाय बे जाथिफ्रा खुनुदिन लेखा फरायनो मोना खुनुदिन मोजां खामानि मावनो मोना खुनुदिन जोङो धर्म शास्त्रखौ बिजाब फरायनो मोना शिक्षा दिक्षा लानो मोना बिदि लिरनाय दङ जयग'आनो मेइनमोन हिसाब मथे जयग'खौनो जोङो सब जायगायावनो एखे खालामनो जानांगौमोन खिन्थु जायगा नाय जायगा माबा जायनाखि प्रसारकफ्रा आलादा माबा जायगायाव गाव गावनि जेनाखि माबा आरोखि आइडिय'लजि बा गाव आलदा भाई रिति नियम बा नियम दिहुनना लाङो मा जायगायाव हाबा हुखानि नियमा एसे आलदा श्राद्धआव एसे आलादा जायो ओमफ्राय माबा मोनसे जेनेबा फुजानियाव आलादा जायो आलदाखौ जोंबो नुबाय थादों जों बेखौ सेन्ट्रेलावबो रायलायो जोंनि परबजरा डिस्ट्रिक्टआबो बेखौ रायलायदों मैयाबो रायलायदों जे बोरै ज' जानो हायो नियम कानुनखौ बोरै ज' जानो हायो थारमाने बेहाय जोंहा माखासे नियम कानुनाबो थायो आरोखि समाजनि रिति निति नियम कानुननि थाखाय एसे बेहाय अलखद जायो जेन'बा लोक्षि फुजा सरस्वती फुजाफोरखौ न'खर खालायो न'खराव बे न'खरा गावनि इच्छा मथन गावनि गोसो मथन जाजानो लुगैयो खायसे दा जेखौ नाङा बेखौ होनाङाबाबो है बाबा बेखौ होदो होननानै फुलखौ जेनेबा होनो नाङा जोंनि जयग'आव फुलखौ होआबा बोरै समायनो इसोरा फुलखौ बिराद मोजां मोनखायो इसोरनाव फुल होनांगौ बे न'खरनि सन्थुस्ट'नि थाखायबो माखासे खामानिखौ मावनांगौ जायो न'खरा जे बिदि नङाबा सन्थुस्ट' जायाबा जयग'नि खामानिया धर्मनि खामानियाथ' मानसिनि गोसोखौ सन्थुस्ट' खालायनाय बे सन्थुस्ट' खालायनानै जायाबा आंनि जयग' होनायाव बे सन्थुस्ट'खौ जायाबा आंनि जयग' होनाया मा मुलाम्फा दं इसोरखौ बियो सिबिनो बोरै गोसो जानो बे हिसाबै माखासे जिनिसा एसे हेरफेर जायो जायगा बाय जायगा हेरफेर जायो सोरबा गामिया होनो जे श्राद्धआवबो जेनेबा थाखा फैसाखौ सारनाङा बे बिराद समाजाव गाज्रि हुदा बा गाज्रि देखायनाय जायो खिन्थु जों बेखौ डिस्ट्रिक्टआवबो रिजुलेसन लादोंमोन जे फैसा सारनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों रिजुलेसन लादों खिन्थु उनावहाय उफाय गैयिनि जों होनदों जे जेराव गोसो दं बेयाव सारजागोन जेराव गोसो गैया बे दोनबानो जायो बिदिनो होननानै जों एसे इजि खालामनानै दा बे हिसाबै जोंनि जेनाखि माखासेयाथ' आं दहायनो होनखाबाय मोनसे स्वरुप स्थिति होननाय बे स्वरुप स्थितिया माखासेखौ नियम कानुनखौ गारै इजिनिफ्राय इजि लाबोदों थारमाने बे इजिनिफ्राय इजि लाबोनायखौ जों नुदों बे बाराद्राय बामुनाइस जादों बाराद्राय हिन्दु धर्म हिन्दुइस्ट जानो नागिरदों जोंनि बर'आ बेखौ लानो नागिरदों माखासे जोंनि ब्रह्म धर्मनिफ्रायबो खिन्थु गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ हिन्दुइस्ट जानायखौ नागारनानैसो हिन्दुइस्टआ बोरै बामोनफोरनि आखाइनिफ्राय खबजानिफ्राय जों बोरै गनो बेनि थाखायसो ब्रह्म धर्मखौ लाबोदों बर' समाजाव बामोनफ्राथ' बिराद नासयदोंमोना जोंखौ गावसिनि आथिंनि दै सुनायखौनो लोंहोदोंमोना बे समाव गावसिनि जोंनि जे साया नांबानो बामोनफ्रा बबावबा माइ लामनायखौबो गारदों होननायखौ जों खोनादों न'आव ओंखाम जानो थांबाबो जेन'बा गोबोरखि गोरानजों गोबोरखि गोथांजों लिरहोलाबायदों बिदिनो बिराद नासयदोंमोन जोंनि जिनिसखौ माइरंखौ बिसोर बायाखैमोन ओंखायनो जोंहा इक'नमिक्सनि बिराद प्रब्लेम जादोंमोन बे धरननि नासयनायखौ नुनानैनो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बै बामोन गस्टिनिफ्राय जोंनि बर'खौ बर' जाथिखौ बर' समाजखौ बोरै रैखा खालामनो हायो बेनि थाखायसो माखासे नैबे जिनिसखौ लाबोदोंमोन खिन्थु जों लासै दा नुनो मोनदों बाराद्राय हिन्दुइस्ट जानो थांदों दा बेहाय बयबो खायसे न'खरनो
मन्दिर लुनो सानदों न'खर न'खरनो आलादा आलादा धर्म लानो सानदों बे माबा इसोरखौ माबा सोरजिगिरि होनलायनानै माबा संग लालायनानै सोरजिनो सानदों खिन्थु जोंना जाहैबाय आसला जाहैबाय जों मन्दिरखौ मानो लुदों मन्दिरखौ गामि दरसेयाव मानो लुदों बे जाहैबाय गुरुदेब कालिचरननि आदर्शआ जाहैबाय मन्दिराव ज' जानानै आल'सना खालामनानै गामिनि गरिब दुखि रोंनाय रोङै गासिबो मन्दिराव आल'सना खालामनानै बर' समाजनि डेभेलपनि थाखाय सावरायनांगौ बर' समाजनि जेनाखि उन्नति बा बोरै डेभेलप जायो बेयाव आसार खान्थिया बोरै जानांगौ नियम निथिया बोरै जानांगौ गिदिर उन्दै बोरै मानिलायनांगौ बोरै फरायनायाव आवगायलांनांगौ बे मोनसे जायगायावनो ज' जानांगौ जों ज' जानाय गुरुदेबनि उद्देश्यआ बेमोन आरो खिन्थु न'खर जे मन्दिर लुनानै जयग होनाय बेखौ जोङो गुरुदेबनिफ्राय जोङो सोलोंनो मोनाखैमोन जे सोरबा होयोबा न'खराव बे नित्य जग्य होनाया बे सोरबा गोसो दंबाबो होनो हायो गोसो दंबाबो खिन्थु दा जों नुदों कम्पालसारि जानांगौ खिन्थु गुरुदेबा बेखौ कम्पालसारि जानांगौ बेखौ होनलाङाखैमोन होनो हायो माखासे जेनेबा पुरहितफ्रा होयो बे पुरहितआ माबानांगौ हिसाबै गावस्रा एसे पुरहितखौथ' एसे सुपार माने बियो इसोरनि प्रदत्त बा बिस्रा एसे रोंगौथिया बारा धर्मनियाव बिस्रा रोंगौथिया एसे बारा बिसोरखौ सनमान होनायाव बिसोरो गावसिनि आखलखौबो एसे मोजांसिन खालायनांगौ बाध्य जायो आरोखि पुरहितफ्रा ओंखायनो बे हिसाबै नैबे जेनाखि नित्य जग्यआ बे पुरहितफ्रा होनांगौआ दरखार आरोखि गावसिनि बे माबानि थाखाय आरोखि स्टेन्डार्डनि थाखाय दा ओंखायनो जों होननो सानो जे प्रत्येक गामियानो प्रत्येक जायगायावनो फिसा गावबा न'खर जे मन्दिर लुनाय बे न'खर लुनाय मन्दिरखौ बारा इन्टारेस्ट होनो नाङा जोङो गामियाव जेनाखि ज' फुजा होनो हायो ज' सावरायनो हायो ज' लैहोर धर्म आल'सना खालायो बेबायदिनो मन्दिरावसो जोङो जग्य होनायफ्रा बयनिफ्राय बेस्ट बयनिफ्राय साबसिन जों बेखौनो इनकारेज होनांगौ आरो बेखौनो जोङो ब्रह्म धर्मनि मानसिफ्रा फालिनाया मोजां बेखौनो होननो सानबाय